बिथांनि मुङानो जाबाय लियनेल मेसि। बिथांनि जोनोमा 1987 मायथाइनि 24 जुनाव आर्जेन्टिनानि रसिरो मुंनि मोनसे जायगायाव जोनोम जादोंमोन। बिथाङा सानै बिदा दंमोन आरो सासे बिनानाव दंमोन। बिफानि मुङा जाबाय जर्ज मेसि आरो बिमानि मुङा जाबाय सेलिया मारिया। बिथाङा उन्दै बैसोनिफ्रायनो सासे जोबोर मोजां फुटबल गेलेग्रा मानसिमोन। 5 बोसोर बैसोआव बिथांनि बिफाया गावनो सालायनाय मोनसे जा क्लाब बे क्लाबाव लांनानै फुटबलनि ट्रेनिं होनाय जादोंमोन। बेयाव जोबोर मोजां खेला गेलेदोंमोन। बेनि उनाव आरोबाव मोनसे गुबुन क्लाबाव लांबावनानै बिथांखौ जइन खालामना होदोंमोन। बै गुबुन मोनसे क्लाबावबो बिथाङा जोबोर मोजां खेला गेलेदोंमोन। जेब्ला 9 बोसोर बैसोमोन अब्लानो लियनेल मेसिया जेब्ला बल मोनगोन अब्ला 15 मिनिट समसिम रावबो प्लेयारा बेनि आथिंनिफ्राय बलखौनो मोनलामोन। ओरैबायदि मोनसे मोजां प्लेयार जानानै फैदोंमोन। नाथाय मोनसे जोबोद दुखुनि बाथ्रा जे बिथाङा जेब्ला 11 बोसोर जायो अब्ला मोनसे हरखाब जोबोर गाज्रि बेमार जादोंमोन बिथांनो। बे बेमारनि मुङानो जाबाय हरमन डिफिसियेन्सि। बे हरमन डिफिसियेन्सि बेमारा जायोब्ला मानसिनि सोलेराव हरमना खमिलाङो आरो बेनि थाखाय मानसिया थाब जुदि ट्रिटमेन्ट लायाबा बे मानसिया उनावहाय जिउ गोमालाङो। बेफोरबायदि बेमार जानायनि थाखाय बिथाङा सानफ्रोमबो आन्थुआव हराव बिजि लानांगौमोन। सानफ्रोमबो सप्ता मोनसे गुबुन मोनसे आन्थुआव बिजि लायोब्ला गुबुन आरो नेक्स्ट सप्तायाव गुबुन मोनसे आन्थुआव बिजि लायामोन। जोबोद मोनसे गिथावना बेमार जादोंमोन। अब्लाबो बिथाङा फुटबल गेलेनायखौ गाराखैमोन। बिथांनि बिफाया सासे साधारन कर्मचारिमोन मोनसे कम्पानिनि। बेफोरबायदि बेमारखौ नायै नायै मोनसे जोबोर गाज्रि अबस्था जालांदोंमोन बिथांलानि न'खरा। बिथांनि बे बेमारखौ नायनायाव मास मोनसेयाव एटलिस्ट $1500 नांगौ जायोमोन। अर्थात इन्डियानि हिसाबैब्ला मथा मथि 1 लाखनि एसे बाराखौनो बुंजागोन। बेसेबां खरसा नांगौ जायोमोन। नाथाय बिथांनि न'खरा जोबोर मोनसे गाज्रि अबस्थायाव सफैयोमोन। अब्ला बे समावनो बिथांनि क्लाबनि मेनेजरा बार्सिल'ना यथ एकाडेमिनि कचखौ मेसिनि बागै बुंदोंमोन जे मेसि मुंनि सासे जोबोर प्लेयारबो दोङो, नोंथाङा जुदि बिथांनि खेलाखौ नायोब्ला फैनो हागोन होननानै। अब्ला बिथांनि खेलाखौ नायनो थाखाय बार्सिल'ना यथ क्लाबनि कचआ फैबाय। फैनानै मेसिनि जा खेला बे खेलाखौ जोबोर मोजां मोनबाय। मोजां मोननानै बिथांलानि न'खरजों मोनसे एग्रिमेन्ट खालामबाय जे मेसिया जोंनि क्लाबनि जानानै गेलेनांगोन। बिथांनि बेमारनि जेसां खरसा जों गासैखौबो जों खरसा खालामजोबगोन, नाथाय बिथाङा जोंनि क्लाबनि जानानै गेलेनांगोन। अब्ला बिथांनि न'खरनि बिमा बिफा बिदा बिनानावमोना जोबोर खुसि खुसि बे एग्रिमेन्टखौ खालामनायसै। 16 बोसोर बैसोआव स्पेन हादराव मेसिया गावनि बिमा बिफाजों स्पेनाव फैनायसै। स्पेन हादराव फैनायसै। लामाजिया होननाय यथ टीमजों जानानै खेला गेलेनायसै। बेयावबो जोबोर मोजां बिथाङा खेला गेलेनो हानायसै। जेबो टेनसन गैयालाफै बिथाङा जोबोर मोजाङै खेलाफोरखौ गेलेलांनो हानायसै। 16 नभेम्बर 2003 मायथाइयाव गावनि क्लाबनि जानानै बिथाङा पर्टोनि एगेन्स्टै मोनसे फ्रेन्डलि मेच गेलेनाय, बेयाव जोबोर मोजां पारफरमेन्स देखायनो हादोंमोन। बेनि उनाव 17 आगस्ट 2005 मायथाइयाव बिथाङा हांगारिनि एगेन्स्टै प्रथम इन्टारनेशनेल खेला गेलेनायसै। बेयावबो बिथाङा जोबोर मोजां पारफरमेन्स खालामनो हानायसै। 2012 मायथाइयाव बिथाङा 91 गल होनो हादोंमोन बोसोरसेनि गेजेराव। बिनि थाखायनो बिथाङा गिनिस वर्ल्ड रेकर्डसआव मुं थिसनजादोंमोन। बिथाङा जार्मानिनि मुलार मुंनि सासे प्लेयारनि रेकर्डखौ सेफायदोंमोन। बै समाव बिथाङा 1972 मायथाइयाव मुलारा 85 गल होनो हादोंमोन। बिथांनि बे रेकर्डखौ
मेसिया सेफायदोंमोन। 2016 मायथाइनि जा फुटबल वर्ल्ड काप, बे फुटबल वर्ल्ड कापाव आर्जेन्टिनानि जानानै बिथाङा गेलेदोंमोन। बेयाव बिथांनि थाखायनो आर्जेन्टिनाया फाइनेलसिम सहैनो हादोंमोन, नाथाय फाइनेलाव हारियो। बिथाङा सनानि बल मोनदोंमोन। सनानि बल मोननाय माने बेनि मिनिङा जाबाय बयनिख्रुइबो साबसिन हामसिन प्लेयार होननानै गनायथि होनाय जायो। बिथाङा बार्सिल'नानि जानानै 2004 मायथाइनिफ्राय 2016 मायथाइसिम गासै 348 गेम गेलेदोंमोन। बेयाव बिथाङा 312 गल होनो हादोंमोन बार्सिल'नानि जानानै। बिथांनि रेकर्डखौ दासिमबो रावबो सेफायनो हायाखै। बिथाङानो एकमात्र सासे प्लेयार होननानै बुंनो हागोन। जोबोर मोजां प्लेयार। बिथाङा 2016 मायथाइयाव कपा आमेरिका कापआव गावनि क्लाबनि जानानै जेब्ला गेलेदोंमोन अब्ला फाइनेलाव हारिदोंमोन। बेयाव हारिनायाव बिथाङा जोबोर दुखु मोनदोंमोन। बेयाव बिथाङा रिटायारमेन्ट लानो थाखाय गोसो जादोंमोन, नाथाय बिनि उनावबो बिथाङा थाद'नानै थायासै, गेलेलांबाय थानोसै। बेनिखायनो आङो गुरै खावलायो जोंनि जा बर' सेंग्रा सिख्ला, जाय जि गोसो जायो बेखौनो मावनो हायो, नाथाय गोसो होनानै मावनांगोन। दा जोंनि इण्डियायाव जेरै ISL फैदों, बेयाव जोबोर मोजां मोजां बर' प्लेयारफ्रा मोनदों, नाथाय जोंनि इयुन जोलैफ्रा गोसो होनानै गेले, जे मोनसेल' थांखि ला, आं सासे मोजां फुटबल प्लेयार जागोन, अब्लानो हायो। जुदि मानसिया गोसो थायोब्ला गोरिब फैसा थाखा प्रब्लेमब्लाबो नों सासे मोजां प्लेयार जानो हायो, सासे मोजां मानसि जानो हायो, जेरैबायदि मेसिया जादोंमोन। बिथाङाथ' जोबोर मोनसे गिदिर बेमाराव गोलैदोंमोन, अब्लाबो बिथाङा बेफोरखौ गासिबो नेवसिना सासे मोजां प्लेयार जादोंमोन।